खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 आगस्ट समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। रां दोनथुमनायनि फारसे गोसो होनांगोन। न'खरनि सुबुंफोरजों रांनि सायाव बाथ्रा सावरायनो हागौ। वृष राशि। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा जागोन। मिथुन राशि। नोंथाङा गोख्रै थिरांथा लानो हागोन। गोदान खाबुफोराव जाफुंसार जागोन। कर्कट राशि। रांखान्थियारि बिथिङाव जौगानाय फैगोन। खामानि थिलियाव फोसाबनायखौ नुनो मोनगोन। सिंह राशि। जिउआरि राहायाव गोदान दिथा मोनगोन। दावगानायनि खाबुफोर मोननो हागौ। कन्या राशि। नाङै खरसाफोरखौ खमायनांगोन। गावनि खामानियाव सांग्रां जा। तुला राशि। सावस्रिया मोजां जागोन। रोंगौथि गोनां सुबुंफोरनि बोसोनजों दावगागोन। वृश्चिक राशि। गोलाव समनि थांखिफोरखौ बिजिरना नायफिननांगोन। गोख्रों थिरांथा लानायजों आवगायगोन। धनु राशि। सोलोंनाय हुदानिफ्राय दावगागोन। फोरमान बिलाइफोरखौ मोजाङै नायनांगोन। मकर राशि। गोजाम बिथांखिफोरा जौगागोन। नोंथांनि खामानिखौ मावख'गिरिफोरा बाख्नायगोन। कुम्भ राशि। न'खरनि सुबुंफोरजों मोजां सम बारहोनो हागोन। गोदान सानस्रिफोरा नोंथांखौ मुलाम्फा होगोन। आरो मीन राशि। धैर्जयै खामानि मावनांगोन। खान्थियारि खरसाफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखि। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।